हेल' लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो बुहुमनि बर'फोरखौनो मोजाङै दं होननानै। आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन अनजालि बसुमतारीखौ लानानै, जाय अनजालि बसुमतारीया माने मुंख्लं खाम्फायाव माने बड'लेण्ड मार्टियार्स बे सिमेन्टारि क'क्राझारनि देबोरगाव होननाय जायगायाव दङमोन, बड'लेण्ड इउनिभारसिटिजों नांजाबनाय। बे अनजालि बसुमतारीया माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने इक'नमिक्सआव मास्टार डिग्री खालामगासिनो दङ नामा, बिनि सायाव आं माबा बानायदोंमोन। दा माने बेहाय सासे मानसिया आंखौ बुंहरदों, नोंथाङा भिडिअखौ डिलिट खालामदो, मानोना बियो निमाहा बिफिनबाय होननानै बुंदों आरो फेसबुकआव पस्ट होनानै आरो लोगोसे आङो दायो नुबाय माने बिथाङा भिडिअ खालामनानै मोनसे रुमाव थानानै भिडिअ खालामनानै निमाहा बिदों आरो। नाथाय बियो आंखौ बै जाय डिलिट खालामनो थिनदों बियो आंखौ गोरा रावै एसे बुंहरदों, नाथाय आं बे मेसेजखौ होला। बिथांनि फट'आबो दङमोन फिसायैनो, आं बिथांखौ सिनायखाबायमोनबो सोर होदों बेखौ। माने मानसिखौथ' आं सिनाया, माने बिनि फट'खौ नुबाय आरो, नाथाय आं होला। नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाला आङो। माने आङो बै भिडिअ बानायनायाव नोंथांमोना नायखाबाय जानो हागौ आंनि भिडिअखौ। आं जेबो बिनि सायाव जेबो बुङाखै, गाज्रि रावबो बुंखायाखै। आरो मा बुंदों आं बेखौ खालि थांनानैल' 100 बार जलाय सिखलाय खालामहैयो आरो बेखौ खुलुमहैयो होननानै बुंदों आङो। बै जायनाव गाखोदों बे जायगायाव थानानै खुलुमहैयो होननानै। दा खोथाया जाहैबाय ओरैबायदि, मोनसे मानसिया गोरोन्थि मावोबा मोनथिनानै मावनाय आरो मोनथियैयाव मावनाय मोननै डिफारेन्स, बिराद गिदिर फाराग थायो। दा मोनथियैयाव मावनाया जाहैबाय माबा बुंनांगौ माबा बुंफ्लांनाय, माबा खालामनांगौ मोनथियैयाव मावनाय। बेखौ जोङो एसेबाबो नायनानै बा मानानै जोङो सुबुं माहारिया हमनो हायो। नाथाय बे अनजालि बसुमतारीया बेयाव गाखोनायखौ जोङो बेखौ मोनथिनानै मावनाय होननानै बुंनो हागोन। मानोना बेयो उन्दै गथ'सा बा सिख्लासाबो नङा, बियो इउनिभारसिटियाव मा होनो इक'नमिक्सआव बियो मास्टार डिग्री फरायगासिनो आरो बियो गोजौ थाखोनि सोलोंथाइ इउनिभारसिटिया, नङा होमबा? बियो बेखौ बुजिखानांगौमोन। लाखासे दे बे बुजिस्लाबासो हारसिं गाखोबाय। बेवहाय गाखोनानै बियो मा लाइकि भिडिअनि थाखाय भिडिअ शुट खालामदों, आच्ছা थिगानो जादों। नाथाय खननै खनथाम बियो बहाय गाखोलाय ओंखारलाय माने जाया बार खालामदों। बे खालामफुबाय थानाय समावनो बिहाबो लोगो दंमोन बेकग्राउन्डआव साउन्ड खोनानाय, आरो जाय भिडिअ खालामदों बेखौ भिडिअ केमेरा खेबदों बिथाङाबोथ' बुंनो हायोमोन। बिनि नामा मा आं मिथिला, जायखिजाया अनजालि बसुमतारीखौ बुंबाय आङो। जाय भिडिअ खालामदों आरो बिनि उनाव जाय लोगोफोर दंमोन बिसोरबो बहाय गाखोनाङा हामा होननानै बिसोरबो बादा होनो हायोमोन। खनसेल'थ' गाखाखै, बहाय बार गाखोनानै भिडिअ शुट खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। अब्ला बियो मोनथिसेयावबो मावनाय ना मोनथियैयाव मावनाय, रायजो राजाफ्रा मोनथिखागौ। दा बाथ्राया बेनो जाहैबाय, आंनि बायदिबा मोनथिनानै मावनाय बियो इजिलि हमनो हाखायो। मोनथियैयाव मावनायनि गोरोन्थिखौ जों निमाहा होनो हायो, नाथाय मोनथियालासिनो मोनथिखानानै जुदि मावनायखौ जों निमाहा होनो गोब्राब जायो। मोनफ्रोमबो खामानियाव नोंथांमोना बेखौ मोनथिखागौ। दा निमाहाखौथ' जोंनाव बिनानै बा सुबुं माहारिनाव बिनानै लाब गैया। अनजालि बसुमतारी, नोङो थांदो, थांनानै बै मार्टियार्स जानाय जायगायाव गुग्रुब खुलुमनानै बिबार बावनानै नोङो बेनाव निमाहा बिनांगोन। भिडिअ खालामनानै सुबुंनि गेजेराव नों फोरमायफिननांगोन, जोंनाव निमाहा बिनानै लाब गैया। नों न'आव थानानै भिडिअ खालामनानै आं मावफ्लांबाय होननानै लाब गैया। मावफ्लांदोंबा नोंनि लोगोआबो जुदि नोंनि लोगोफ्राबो थांफाजोबफिननांगोन, भिडिअ खालामफिनजोबनांगोन। मानोना बिसोरबो गोरोन्थिखौ मावदों, नों गाखोग्रानिल' दाय गैया। जाय खेबदों भिडिअ गाखोदों बिसोरबो बादा होनो हायोमोन। जाय बेकग्राउन्डआव बिनि उनाव थादों, केमेरानि उनाव थादों, बिसोर बादा होनो हाखायोमोन। दा नोंसोरो थांनांगौ, बेवहाय निमाहा बिहैनांगौ खुलुमनानै, आरो भिडिअ खालामफिननांगौ। बेनो आंनि लास्ट वार्निं। आरो आं बुंखाबाय, आङो सिगांनि भिडिअआव बुंदोंमोन 100 बार जलाय सिखारलाय खालामनांगौ होननानै। दा रायजो राजाफ्रा मा बुङो, नोंथांमोना भिडिअ खालामजानो बिबार बावहैजानो लुगैयोना लुगैया कमेन्ट बक्सआव फोरमायहर। आरो अनजालि बसुमतारी कमेन्ट्सखौ नायलांजोबबानो जाबाय मा होयो। बियो ओरैनो इजिलि खामानि नङा, बियो बहुत गिदिर। बियो नोङो नायनानै बुजिखायो। जाय बर' हारिफ्रा रोजा बर' सुबुंफोरा बेवहाय मुंख्लंफोरनि दङ। हादरनि थाखाय हारिनि थाखाय थैनाय, बाव ओरैनो थैनाय नङा। हारि आरो हादरखौ लानानै दिनै जायनि जाहोनाव बेखौ राजखान्थि हान्जाफ्राबो जेखि राजखान्थि हान्जा जाया मानो बिसोरखौ बिबार बावहैयो, मान लाखियो, खुलुमो। सोरबा BPF सरकारानो जा, सोरबा UPPL हान्जायानो जा, सोरबा माबायानो जा, जायखि एगेन्स्ट पार्टि मा पार्टि जायखि अपोजिसन पार्टि बेफोर थाखायो। अब्लाबो बिथांमोना गासैबो बर' हारिखौ सानग्रा मोजां मोनग्रा गासैबो बिथांमोनानो बेखौ मानियो। नोंथाङा थांनानै बे जायगायाव भिडिअ खालामहै, दा बेलासिफ्राव थांनानै निमाहा बिहै आरो हगार, बेनो बेस्ट जागोन। बाय बाय।